आंबो दिनै नोंनिनो जाबाय हो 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 नोंनिनो जाबाय समावजों रायदाव फैनाय दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदाव रायज्लायदावै गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय हो गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय सासु मासु जानानै आंनि सेराव अन्थाव बाथाव गुरै रायदाव फैनाय नोंनि बे आखु रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय हो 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 नोंनिनो जाबाय आंबो अनबाय थागोन बे आंनि जिउ जोबजासिम बे आंनि जिउ जोबजासिम दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदाव हमदाव रायज्लायदावैनो आंनि नोजोरा हो आंबो दिनै नोंनिनो जाबाय हो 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 नोंनिनो जाबाय दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जा